Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दसे माबा जानो थाखाय डेस्कफुटाव जिरायथ'बाय जोङो। अखा हागासिनो बेनिखायनो थांथ'नो हाया। आमफाया दिनै नै बेलेग ड्रेस गानदों। मैयासो शुटिं बानायखांबाय ओमफ्राय दिनै आरो डक्टरनाव थांनो गोनां जालायबाय। अराङावसो थांगोन दायो। नै बेहाय बायदिसिना जाग्रा मोनजायो आरोना डेस्कफुटाव गोथाव गोथाव बेहाय माबा चिकेन चाउमिन, चिकेन चिली, चिकेन ललिपपबो मोनजायो। ओमफ्राय जोंना दिनै भेजिटेबोलसो नन भेज नङा माने दिनै जोंहा जेबो जाया नालाय बेनिखायनो जोङो रलखौनो जानोसै। रल जानानै एसे फुंनि ब्रेकफास्टबो खालामाखै नालाय न'आवबो ओंखाम जाना फैयासै। ओमफ्राय डक्टरनाव थांसै आरो दायो। आंहाबो एकदम गगा मोनगासिनो मैया शुटिं खालामनाया एसे अखायाव सिजा नांदों बेनिखायनो नै फुरा गगा मोनदों। ओमफ्राय नैबे आंना फैसा ओंखारनो नागिरदों नैबे गुग्ला जानो नागिरदों नामाथाय स्टर्ट जादों नै सागासिनो दं गोसोम जालायबाय। मा होनदों? हा? आमफाया जाबायानो नै रलखौ रल खायसो रल जाने रल नोंखौ बिथिया नङाबा नंला एसे लोगों ने की कर मालिक तो बहुत गरम तेरा मालिक तो बहुत गरम है यार मुझे कंपनी के गरम है लोगोफोर दायो मोनफैयो आरोना अरां हस्पिटालाव ओमफ्राय हाबलांसै सिङाव नैबेनो अरां हस्पिटाल दा सिङाव हाबलांसै फाइनालि दायो सिङाव हाबलांगासिनो ओमफ्राय दिनै बेलेग ड्रेस गानबोनांदों मास्क लाजोब्बाय नोंलाय बे नामा दा ए बाहेरावसो ए बैयो माबानिया ना नैबे काउन्टार रिसिप्ट लाखांबाय दायो सिंथिं हाबलांगासिनो बिराद दायो
Bener sekali. Retunca. Yo fai yo. Ini. Ilang dong. Bezre. Dose नेनांबाय आङो दायो एसे नायबाय आरोना ओमफ्राय आनैबो फैफादों आसाबो फैफानांदों आरोना ओमफ्राय गगा मोनबाय थादों मैया शुटिं बानायनाया बिराद अखा सिजाबाय गगा मोननायखाय माथोखौ बेलेग खोनानो हायो आं सिङाव हाबलाङाखै आरोना चेक खालामगासिनो दं नै बेहाय दायो अल्ट्रासाउन्ड खालामगोन आरो दा दसे थानानै नैबेहाय माने सरकारनिफ्राय रिपर्टखौ लाना फैनानै माने मोनसे रिसिप्ट हरो बे रिसिप्टखौ लाना फैनानै नैबे अल्ट्रासाउन्ड खालामबाय आरो नैबे लेबरेटरियाव बेनिफ्राय थांसै जोङो हामफाया बिराद ओंखाम उखैबायनो ओंखाम जायाखै सानसे मानि रोनावलाय खामानिया जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं गगा मोनदों नालाय बेखायनो माथोखौ बेलेग खोनानो हागौ नोंथांमोना जों थांसै ओमफ्राय थांनानै बाजाराव माबा जालांसै बे जाला खोमा बिस्राबो फैदों जाबाय नोंस्रा खामानिया हा सिबुं मैगं लानोसै लकेल बबेनि मादैयालाय हा टाउननिसो इयो बबेनि बायस'दोंसो होमबा नोङो होमबाथ' गिदिर बावमोन बिस्थिबार हाथाय दिनै उइकलि मार्केट थ' आमफाया मैगं बायदों मैगं